खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सुशान्त नार्जारि बयनिसिमबो गोजोननाय बावहरबाय थेंक इउ आंनि भिडिअखौ गोबां सुबुंफ्रानो नायनायनि थाखाय आरो गोबां मानसिफ्रा साबस्क्राइब खालामनो थाखाय आरो आंनि गोदान गोदान भिडिअखौहाय जायफोरनाखि नायबाय थानो लुबैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो नायलांबाय थानो थाखाय आङो खावलायबाय दिनै आं थांनाय बाराव आङो कम्पानिनि रोखोमफोर टाइप्स अफ कम्पानिनि सोमोन्दैहाय नोंथांमोननो मिथिहोदोंमोन दिनै आङो नोंथांमोननो मोनसे कम्पानि प्राइभेट लिमिटेड कम्पानि बेनि सोमोन्दैहाय आङो बुंखाबाय दा प्राइभेट लिमिटेड कम्पानिखौहाय खालामखांनायनि उनाव माब्रै कम्पानिया शेयारखौ फाननानै बिजनेसखौ खालामनो हायो आरो जायफोरनाखि शेयार बायदों बे कम्पानिनिफ्राय बेखौहाय बिनि बेनिफिटखौहाय प्रफिटखौहाय माब्रै मोनो बेनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो मिथिहोनो नागिरदों दा कम्पानि खालामखांनायनि उनावहाय जोङो जोंनि शेयारफोरखौहाय जोङो जायखिजाया मानसिफोरनो बा कम्पानिफोरनो बा लिमिटेड लायबिलिटि पार्टनारशिप कम्पानिफोरनो बा कर्परेट बडिनि जायखिजाया सुबुंनो बा एस'सिएशन अफ पार्सन जायखिजाया एस'सिएशननि सुबुंफोरनो पार्टनारशिप फार्म बेफोरनो जोङो जोंनि बे कम्पानिखौ खालामखांनायनि उनावहाय शेयारखौहाय मा खालामनो हायो जोङो फाननो हायो आं मोनसे एग्जाम्पल हिसाबै खोन्थानायदों नैबे जाहैबाय खुलुमबाय प्राइभेट लिमिटेडनि मोनसे शेयारनि बाहाय बेसेबां शेयार केपिटेल अफ दा कम्पानि बे बेसेबां 5 lakhs माने बे कम्पानिखौहाय बेसेबांजों स्टार्ट खालामनाय जागोन 5 लाख रांजों शेयार खालामनाय जागोन दा शेयार मोनसेयावहाय जोङो मोनफ्रोमबो कम्पानियानो बेसेबां मा खालामो 10 जुदि 5 लाखखौहाय 10 जों डिभाइड खालामोबा मोनबेसे शेयार जायो 50,000 शेयार जायो दा 50,000 शेयारखौहाय जोङो फाननो हायो आरो 50,000 शेयारनि गेजेरावहाय जोङो जायफोरनाखि फाउन्डार्सफोर बा फाउन्डार्सफोर डाइरेक्टरफोर बिथांमोना बेसेबां लायो बिनि आग्लायनायखौ जोङो फाननो हायो जेरैहाय नैबेहाय डाइरेक्टरफ्रा बेसेबां लायदों बाहाय सासे डाइरेक्टरा बेसेबां 5,000 शेयार 5,000 शेयार लादों थारमाने 50,000नि बेसेबां लादों 5,000 शेयार आरो गुबुन सासेया लादों बेबो 50,000नि बेसेबां 5,000 शेयार 5,000 शेयार अब्ला जोंनावहाय 5,000 10,000 शेयार थांबाय बा 50,000 शेयारावहाय जोंहा बेसेबां शेयार दंबावो 40,000 शेयार माने 4 लाख रांनि 40,000 शेयार दङ दा 40,000 शेयारखौहाय जोङो आं दहाय खोन्थानायफोरनो बेखौहाय मा खालामनो हायो जोङो फाननो हायो दा बे शेयारखौ फानखांनायनि उनावहाय जोङो मा खालामनो हायो जोङो शेयार हल्डारफोरजों मोनसे एग्रिमेन्ट खालामना लानो हायो नोङो मा रोखोमै नोंनि शेयारनि प्रफिटखौ बिसोरनो होनो ओमफ्राय फि बेसबो जानो हागौ बा रयेल्टि बेसबो जानो हागौ प्रफिट टेकेन बिफोर एक्सपेन्स माने खरसा जानायनि सिगां प्रफिटखौ लानायबो जानो हागौ बिदिनो बे जाहैबाय प्रफिट बे एग्रिमेन्टनि सायावहाय सोनारगोन नोङो मा रोखोमै शेयार खालामो नाथाय मेक्सिमाम इनभेस्टरफ्रा जायफोरनाखि शेयारखौ बायो बिथांमोनखौ इनभेस्टरखौनो होनो दा बेसेबां 20निफ्राय 40% बिथांमोना लुबैयो शेयारखौहाय
दा आङो शेयारखौहाय माब्रैहाय मोनो बेखौहाय मोनथिनायदों जोङो शेयार खालामनानै जेनेबा जोङो बिजनेसखौहाय खालामखांनायनि उनावहाय जोंहा माने गासै जोङो कम्पानि खालामबा गोबां एक्सपेन्डिचार थायो बाहाय कम्पानियाव खामानि मावग्राफोरनो सेलारि होनांगौ सेलारि होनानैहाय GST होनांगौ इनकाम टेक्स रिटार्न खालामनांगौ ITR खालामनांगौ बेखौ खालामखांजोबनायनि उनावहाय जोङो बेसेबां माने आग्लायो बेखौहाय बेयो मोनसे मा जाहैबाय कम्पानिनि इनकाम जाहैबाय दा बे इनकामखौहाय जोङो टटेल इनभेस्टरफोरजोंहाय रानजोबनानैहाय जोङो बेखौहाय मोनसे शेयाराव बेसेबां गोग्लैखो बेखौ हिसाब खालामनानै जोङो इनभेस्टरफोरनो हरनो हायो हमना लादो आङो जेनेबा खुलुमबाय प्राइभेट लिमिटेडनिफ्राय 5,000 शेयार बायबाय कम्पानिया 1 year माने इयार एन्डिंनि उनावहाय मार्च 31 मार्चआ इयार एन्डिं नालाय गासै हिसाब खालामखांनानै ITR खालामखांनायनि उनावहाय कम्पानि इनकामा जेनेबा जोङो 5 लाखजों स्टार्ट खालामदोंमोन आरो बे 5 लाखआ बेसेबां जाहैखो 40 लाख जोङो इनकाम मोनबाय दा बे इनकामखौहाय जोङो 40 लाख बा बेसेबां जाखो जोङो 40 लाख जोङो हिसाब खालामनानै नायनो हागोन 40 लाख जुदि 40 लाख बा जोङो हिसाब खालामनानै नायदो 40 लाख दा 40 लाख जाबाय दा 40 लाख बा जोंहा टटेल बेसेबां शेयार दंमोन 50,000 शेयार 50,000 शेयार थारमाने 50,000 शेयार दंमोन नालाय दा जोंहा मोनसे शेयाराव बेसेबांमोन साफ्रोमबो इनभेस्टरा बेसेबां बायदोंमोन मोनसे शेयाराव 10 रांनि दा बिजनेस खालामखांनायनि उनावहाय इयार एन्डिंनि उनावहाय बेसेबां जाहैखो बे शेयारा 10 रुपिसआ बांनानै बेसेबां जाहैखो 80 जाहैबाय माने 5 लाखआ गासै मा खालामखानानै बिजनेस खालामनानै गासै बेसेबां प्रफिट मोनखो 40 लाख जोङो प्रफिट मोनबाय दा बाहाय प्रफिट मोननानैहाय जोङो शेयारा बेसेबां बाङैखो माबाया 10 मोनसेयाव 10 रां मोनो होमबा दा बेयो 80 रां जाहैबाय 80 रां दा आङो जेनेबा 5,000 शेयार बायदों नङा होमबा मोनसे शेयारावहाय 10 रां हिसाबै 5,000 शेयार बायदों अब्ला दा 10 80 जाबाय होमबा 80 into 5,000 5,000 मोनसे 10,000 होमबा आङो बेसेबां आङो 5,000 शेयाराव बेसेबां मोनगोन 4 लाख रां आङो मोनगोन आङो 50,000जों 5,000 शेयार बायदोंमोन दा आङो 50,000 इनभेस्ट खालामनायनि उनावहाय बेसेबां प्रफिट मोनखो 4 लाख रां मोनबाय हमना लादो सोरबा 10,000नि शेयार बायदों नङा होमबा 10,000 बा बेसेबां मोनदोंमोन बे 10,000 बा 10 थाखानिबा बे 10,000नि शेयार बायदोंमोन सोरबा दा बेयो 10,000नि बेसेबां शेयार बायदोंमोन 1,000 10,000नि बेसेबां शेयार मोनो 10,000 माने मोनसे शेयाराव 10 रां नालाय दा बियो जुदि दा बिजनेस खालामखांनायनि उनावहाय जोंहा 40 लाख इनकाम जाबाय दा बे जायनाखि 10,000 रां होनानै शेयारखौ बायदों बिथाङा बेसेबां मोनगोन बिथाङा 1,000 into 1,000 था शेयार नालाय 1,000 into 80 बिथाङा बेसेबां मोनहैगोन बेसेबां 80,000 बिथाङा मोनहैगोन थिग बिदिनो नोङो बेसेबां शेयार बायदों जुदि नोङो जुदि 1 लाखनि बायदोंबा
से लाखनि बायदोंबा नोंहा 10,000 शेयार मोनगोन नङा होमबा दा 1 लाखनि बायबा 10,000 शेयार मोनगोन होमबा 10,000 इनटु दा बेसेबां प्रफिटआ शेयार बेसेबां जाफैगोन दा 80 नङा होमबा 10 बायदोंमोन खिन्थु दा बोसोरसेनि उनावहाय 80 जाफैबाय बे 80 जाबाय अब्ला बेयो बेसेबां मोनगोन बियो 8 लाख 1 लाख रां होनानै बेसेबां मोनखो बे 8 लाख रां मोनबाय थिग बेबादिनो शेयार हल्डारफ्रा कम्पानिनिफ्राय बे प्रफिटखौहाय मोनो दा बे शेयार हल्डारफ्रा बे प्रफिटखौहाय नोङो लायो बख'नानै लायो ना कम्पानियाव आरो इनभेस्ट खालामफिनो बे नोंनि खोथा नाथाय बे इनभेस्ट खालामखानायखौहाय बियो थाबैनो मोननो लुबैयो बियो मोननाय नङा बियो 1 बोसोरनि उनावसो इयार एन्डिंनि उनावसो बेखौहाय मोनहैगोन दा बेनो मोनसे माबाया जुदि कम्पानिया लस जायोबा खिन्थु बे शेयार हल्डारफ्रा बे रांखौहाय मोननाय नङा डेट फान्ड माने बेंकआव लन लानायजों बे शेयार हल्डार फाननायजों बेनो डिफारेन्स बेंकआव लन लायोबा जों इन्टारेस्टखौ नों लस जायो ना मा जायो बेवहाय होथारनांगौ खिन्थु जोङो जुदि शेयार हल्डारनिफ्राय जोङो फैसाखौ लायोबा जुदि लस जायोबा बेखौहाय हरनाङा बा नोङो मोनसे शेयारावहाय 10 रां बायनानै बियो 5 रांबो थायनांगौ अब्ला नोंहा 50% लसबो जाहैनो हागौ दा बेंक लनजों बा शेयारजोंहाय बे डिफारेन्स हयथ' नोंथांमोना बुजिबाय आरो नोंथांमोना सोरबा जुदि मोजां मोनसे कम्पानि बा बिजनेस खालामनो लुबैदोंबा माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा बिजनेस खालामगासिनो दं खिन्थु माबा मोनसे प्रब्लेम जादों बा मार्केटिंआव बा टेक्न'लजि बाहायनायावहाय हिउमेन रिसर्स मानसिफोर एमप्लयि लानायावहाय जुदि गोबां माखासे जायखिजाया जुदि प्रब्लेम जादोंबा आंनि 7002441224 जानबुं नाम्बारावहाय फन खालामनानैहाय आंजों रायज्लायनो हागोन आरो सोरबा जुदि ट्रेनिं लानो गोसोबा ट्रेनिंबो लानो हागोन आं माने डक्टर बिबेक बिन्दानि बाड़ा बिजनेसनि इन्डिपेन्डेन्ट बिजनेस कनसालटेन्टबो दा नोंथांमोना बे ट्रेनिंखौ लायोबा नोंथाङा जोबोद मोजाङैनो नोंथांनि बिजनेसखौ सामलायलांनो हागोन आरो आं इयुनावहाय गोदान भिडिअ लानानै फैबावगोन दिनैनि थाखाय बेवहायनो फोजोबथ'बाय गोजोन्थों